फटकखौ माबोरै भिडिअ खालामनानै लानो हायो ए आइ नि गेजेरजों। दा गोबां मानसियानो आंनाव बिनि फारसे सोंहरगासिनो। दा मा नोंथांमोनाबो गाव गावनि फटकखौ ए आइ नि गेजेरजों भिडिअ खालामनानै लानो सानदों नामा? जुदि खालामनानै लानो सानदोंब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। दा आं नैबे आंनि फटकखौ ए आइ नि गेजेरजों भिडिअ खालामनानै बर' भिडिअ खालामनानै लादों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। आं नोंखौ वाट्सापआव नुनानै जोबोर मोजां मोनबाय, सना। दा लोगोफोर, नोंथांमोनाबो बेबायदिनो ए आइ नि गेजेरजों इन्टारेस्टिं भिडिअ खालामनानै लानो सानदोंब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। अब्लानो नोंथाङाबो गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। दा जों बेखौ खालामनानै लानो थाखाय जोङो गाव गावनि इउटुब एप्सखौ अपेन खालामनानै लानांगोन, मबाइलनि इउटुब एप्सखौ। बेनि उनाव नोंथांमोना नैबे आं थिर आइकन होनाय नैबे प्लासनि आइकनाव खनसे थुनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबे एड अपसनाव खनसे थुनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोना नै गोजौआव नुनो मोनदों क्रिएट भिडिअ। लोगोफोर, नैबे क्रिएट भिडिअआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे प्लासनि आइकनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोननि गेलारिनि फटकआ बेयाव श' जाजोबगोन। नोंथांमोना मा फटकखौ ए आइ नि भिडिअ बर' भिडिअ खालामनानै लानो सानदों, बेखौ बासिनानै लाबानो जाबाय। आं दा बेयाव आंनि मोनसे फटकखौ बासिनानै लानोसै। दा आङो नैबे फटकखौनो आङो सेलेक्ट खालामनानै लाबाय। दा बेनि उनाव नोंथांमोना सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। दा बेयाव नोंथांमोना नैबाहाय मा टाइपनि डिसक्रिपसन लिरनो, नोंथांमोना नैबाहाय लिरनानै होबानो जाबाय। आं दा बेयाव नै आंनि मोनसे फटकजों मिलायनाय मोनसे डिसक्रिपसन लिरनानै होबाय नैबाहाय। दा आं नैबेयाव बर' रावजों बुंहोनो थाखाय आं बेयाव नैबेहाय बर' लेंगुवेजखौ बाहायगोन। नै दा जोङो बे बर' लेंगुवेजखौ नैबेहाय लिरनानै होनांगोन। मानि जोङो बर'जों बुंहोनो थाखाय नोंथाङा माबायदि बुंहोगोन, नोंथाङा नैबेखौ मोजाङै स्पेलिं मिस्टेक गैयाजासे नोंथाङा बेखौ लिरनानै होबानो जाबाय। आं दा बेयाव लिरदों, आं नोंखौ वाट्सापआव नुनानै जोबोर मोजां मोनबाय, सना। आङो बेबायदि टाइपनि लिरनानै होनोसै। नैबेयाव नुनानै जोबोर मोजां मोनबाय, सना, बेबायदि टाइपनि लिरनानै होबाय आङो। दा लोगोफोर, नै आङो बेयाव नैबेबायदि टाइपनि लिरनानै होबाय। मानि नैबेबायदि बर'नि नैबेबायदि टाइपै बुंगोन आरोखि। नैबेयाव आं नोंखौ वाट्सापआव नुनानै जोबोर मोजां मोनबाय, सना, नैबेबायदि टाइपनि बुंगोन। दा जोङो बेखौ लिरखांबायब्ला, नोंथांना जुदि लिरनाया जाबायब्ला, जोङो नोंथांमोना नैबे नुनो मोनदों मोनसे थिरनाय आइकन। लोगोफोर, नैबे थिरनाय आइकनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आं दा बेयाव खनसे थुनानै होनोसै। नै थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन। मानि नैबेहाय मोनसे लडिंनि अपसन नुनो मोनगोन। बियो 100सिम खारबानो मानि नोंथांनि भिडिअआ रेडि जासिगोन आरोखि। लोगोफोर, नै दा आङो बेयाव आङो दसे सम नेथ'नोसै। दा बेयाव 100सिम खारनाय लोगो लोगो आंनि भिडिअआ रेडि जासिगोन। लोगोफोर, नै नायबानो जाबाय नोंथांमोना। आं नोंखौ वाट्सापआव नुनानै जोबोर मोजां मोनबाय, सना। दा लोगोफोर, नोंथांमोना जायफ्रा आंनाव कमेन्ट खालाम खालाम, मेसेज खालाम खालाम सोंहरबाय थादोंमोन ए आइजों माबोरै बर'नि भिडिअ खालामो होननानै, दा नोंथांमोना बेबायदिनो आं जेरै खालामदों बेबायदिनो सेम प्रसेस खालामनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो थाखाय नोंथांमोना नै गेलारियाव सेभ खालामनानै लानो थाखाय नोंथांमोना नै बेहाय डाउनलड अपसन नुनो मोनखादों। बे डाउनलड अपसनाव थुबानो नोंथांनि बे भिडिअआ गेलारियाव सेभ जानानै थागोन आरोखि। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव, आंनि बे फेसबुक पेजाव दिनैसो गोदानै फैदों, नोंथांमोना बे पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय।